Good morning everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर आं दा लालपुलाव थांनो ओंखारदों, लालपुल रौता। दा Mwnnaini दाखालि बावै जोंहा चेक होदोंमोन ना हेमन्त मामाया गुवाहाटी खानाफारायाव। दा बिनिनो 2 लाख होनो गोनांमोन नालाय 2 लाख होनो गोनांआव जोंहा 75,000 ल'सो होग्रोदों। दा नैबे 25,000 होबावगोन नालाय। दा ट्रेनिं लायाबा ट्रेनिंखौ कमप्लिट खालामाबा मोननाय नङा। ओमफ्राय सोरबा बेखौ सोंदों मानो थाखाय मोनदों बे फैसाखौ। दा इन्टारभिउ जादों आरोना, खोनथाम इन्टारभिउ होनांदों आङो DIC अफिसाव उदालगुरियाव। ओमफ्राय बेखौ इन्टारभिउ होनानैसो मोनदों बे फैसाखौ। ओमफ्राय बिदिनो 1 लाखखौ सुख'नांगौ, 1 लाखखौ सुख'नाङा होनना बुंदों। दा 1 लाखखौनो मोनजेनाखै, 75,000 मोनग्रोदों। दा ट्रेनिं सानथाम लाखांनायनि उनाव मोनबावगोन आरोना 25,000खौ। ओमफ्राय 1 लाखखौ बिदिनो उनाव होगोनदां, माला होगोन मोजाङै खिथानाय जाथ'वाखै। दा 28 बोसोर जानायफोरासो मोनदों आरोना बेखौ। ओरैनो मेट्रिक पास जानानै, हायार सेकेन्डारि पास जानानै, BA पास जानानै न'आव ओरैनो दंबा, सोरबाफोर बिजनेस खालामनो फैसा गैयाबा बिजनेस खालामनो थाखाय बेखौ मोनदों। सोरबाफोर दखान होनानै जानो गोसोबा दखान होनानै जानो हागोन आरोना बे फैसाजों। दा जायफोर एप्लाइ खालामनो गोसो 28 बोसोर जानांगोन, होमबासो एप्लाइ खालामनो हागोन। गोदान आरो पस्ट ओंखारबावनो हागौ, हेमन्त मामायासो होदों नालाय बेखौ। दा आङो ट्रेनिं लानो थांनो नागिरदों, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आङो लालपुलाव थांनो नागिरदों दायो। लालपुल रबार गायनायनिसो होदोंमोन नालाय आंहाथ' ट्रेनिं लानायनि सार्टिफिकेट दंखायोमोन नालाय टेपिंनि। दा माने एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट देखायनो गोनां जादों आरोना, बिसोरसो सेलेक्ट जादों। सोरबा कमेन्टआव सोंहरदों नालाय आंनाव आं मानो सेलेक्ट जायासै मायासै होननानै। दा दखान होयोब्ला दखाननि माने लाइसेन्स थानांगौ जायो, बेफोरखौ देखायबासो माने मोनो आरोना। थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो, बोरैहाय जायो दिनैनि ट्रेनिङा, आं एसे देखायनो नाजागोन। तो लोगोफोरा आं दा फाइनालि मोनफैबाय कृषि बिगियान केन्द्रआव। माने बेहाय जोंहा ट्रेनिं जागोन नालाय Mwnnaini जायफोर माने इन्टारभिउ होदोंमोन बिथांमोनाथ' सेलेक्ट जाबाय। 75,000 चेकखौथ' मोनबाय नोंथांमोना। नैबेनो कृषि बिगियान केन्द्र। माने बाइक स्टेन्डबो गैया आरोना, साइकेल स्टेन्डबो गैया, बाइक स्टेन्डबो गैया। बाइकखौ अखायाव दोननांबाय नै, ओरैबायदि खस्थ'। दा स्टार्ट जागोन ना जाया मिथिला, बाइकआबो बेटारि चार्ज बारा गैया। लालपुर फार्मनि खाथियावनो, बारा गोजान नङा। लकेसना नैबेनो, नैबे जाहैबाय लालपुल। नैबे फार्ममोन सिगाङाव SSB थायो आरोना, नैबे SSB केम्प बियो। आं दा सिंथिं हाबलांसै। ट्रेनिं हल, नैबेनो जादों ट्रेनिङा, नै ट्रेनिं हल। सिङाव भिडिअ लानो मोनगोन ना मोना मिथिया। आं दा ट्रेनिं लानो थांसै र' सिंथिं। बे सिङावनो जागोन आरोना दायो ट्रेनिङा। हिनजावफोरबो दं, हौवाफोरबो दं, नै सब बैसो जानाय गोजा। हा? चिफ मिनिस्टार Mwnnaini आसाम अभियान। टेन लागासिनो दं नैबे ट्रेनिं। सोर फैदों सोर फैयाखै। जायफोर ट्रेनिंखौ लाया बिसोरो 25,000खौ मोनबावनाय नङा। फुरा बयबो लाइन जाजोबदों ट्रेनिंनि थाखाय। नाम लिस्ट लिरनानै माने माबा होगासिनो आरोना। बहि मोनसे होदों, कलम मोनसे होदों दा ट्रेनिङाव लिरनो थाखाय। ट्रेनिङा जाथ'वाखै। ट्रेनिं जानायनि सिगां मोनसे नै माने फर्म फिलआप खालामबावनांदों आरोना। कलम होदों, बेनिफ्राय मोनसे माबादों, बुक्स होदों। बुक्स माने नैबे डायरि। बायनायजों जानाय रवीन्द्र भाई। ভাল না খবর? কেইদিন আছে ট্রেনিং? ট্রেনিং তো আমার 3 দিন। 3 দিন। ফার্স্ট ডে আজি না। পয়সাটো পালে না নাই? হ্যাঁ 75,000 পালে। জমা কৰিলি বেংকৰ? 15 days লাগিব বোলে। 15 days? মোৰতো লগে লগে সোমাইছে আৰু। सेन्ट्रेल आंनिया लगे लगे हाबखाबाय। नायनो हागोन नोंथांमोना नै स्क्रिनाव, बेनो आरोना। ट्रेनिङा जाथ'वाखै, दसे उनाव जासिगोन। मानसिनि
सारमोन फैदोंमोन दायो दसे ट्रेनिंखौथ' आं नोंथांमोननो देखायजोबनो हानाय नंला केन्द्रआ कृषि बिगियान केन्द्र उदालगुरि नैबे जोंहा लालपुल नैबे होखानाय दङ नै चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अफिसार BKB उदालगुरि बे जादों हाँ कि फिसारि रय मोर प्लान्टेशन एग्रीकल्चर श्री कुलेन्द्र डेकादेव लीड डिस्ट्रिक्ट मैनेजर तथा रूरल डायरेक्टर रूरल सेल्फ एम्प्लॉयमेंट ट्रेनिंग इंस्टीट्यूट श्री आशुतोष चकमादेव सीनियर साइंटिस्ट एंड हेड कृषि विज्ञान केंद्र उदालगुरि डॉक्टर दिगंत शर्मा सर सीनियर एडीओ रोटा ब्लॉक श्री अक्षय कुमार घोष और श्रद्धा वैज्ञानिक तथा मुरब्बी डॉक्टर दिगंत शर्मा सर को अनुरोध जनाइছোঁ General Manager, District Industries and Commerce Center, Sri Mohakkhi Dotto Hajorika Debo, Hwpwidwng জনাবলৈ মই কৃষি বিজ্ঞান কেন্দ্ৰ ওদালগুৰি কৃষি অৰ্থনীতি বিভাগৰ বিষয়বস্তু বিশেষজ্ঞ ডক্টৰ পল্লৱী ডেকা বাইদেউক অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ মাজত উপস্থিত সাব ডিভিজনেল অফিচাৰ ওদালগুৰি শ্ৰী শশী কুমাৰ ডেকা দেৱ খবৰনা জনাবলৈ মই শস্য সুৰক্ষা বিভাগৰ বিষয়বস্তু বিশেষজ্ঞ ডক্টৰ হিমান্তি বাইদেউক অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ মাজত উপস্থিত ডিষ্ট্ৰিক্ট ফিচাৰী ডেভেলপমেণ্ট অফিচাৰ ওদালগুৰি শ্ৰী অপূৰ্ব ভূঞা দেৱক এখনি আৰণাৰেৰে সম্বৰ্ধনা জনাবলৈ মই পশু বিজ্ঞান বিভাগৰ ডক্টৰ প্ৰদীপ ৰাজবংশী দেৱক অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ মাজত উপস্থিত সাব ডিভিজনেল এগ্ৰিকালচাৰ অফিচাৰ শ্ৰী কুলেন্দ্ৰ ডেকা দেৱক এখনি আৰণাৰেৰে সম্বৰ্ধনা জনাবলৈ মই ডক্টৰ কপিল দেৱনাথ দেৱক অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ মাজত উপস্থিত লিড ডিষ্ট্ৰিক্ট মেনেজাৰ তথা ডিৰেক্টৰ ৰুৰেল সেল্ফ এমপ্লয়মেণ্ট ট্ৰেনিং ইনষ্টিটিউট শ্ৰী আশুতোষ চাকমা দেৱক সম্বৰ্ধনা জনাবলৈ মই প্ৰণৱেশ বৰ্মন দেৱক অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ কৃষি বিজ্ঞান কেন্দ্ৰ ওদালগুৰিৰ জ্যেষ্ঠ বিজ্ঞানী তথা মুৰব্বী ডক্টৰ দিগন্ত শৰ্মা ছাৰক এখনি আৰণাৰেৰে সম্বৰ্ধনা জনাবলৈ মই বিকাশ নাগাৰী দেৱক অনুৰোধ জনাইছোঁ আৰু আমাৰ মাজত উপস্থিত সিনিয়ৰ এডিঅ ৰৌতা ব্লক শ্ৰী অক্ষয় কুমাৰ ঘোষ দেৱক এখনি আৰণাৰেৰে সম্বৰ্ধনা জনাবলৈ মই পল্লৱী ডেকা বাইদেউক অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ সম্পৰ্কীয় কাৰ্যসূচী ইমানতে সমাপ্ত হৈছে নমস্কাৰ জনাইছোঁ আজিৰ এই ট্ৰেইনিং প্ৰগ্ৰেমত উপস্থিত থকা মোৰ কলিগ শশী ডেকা DICCৰ জেনেৰেল মেনেজাৰ হাজৰিকা দেৱ আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট ভেটেনাৰী অফিচাৰ সাব ডিভিজনেল এগ্ৰিকালচাৰ অফিচাৰ LDM, your senior scientist, ওদালগুৰি কেভিকেৰ লগতে উপস্থিত বিষয়ববীয়াসকল আৰু আমাৰ ট্ৰেইনীসকল सारमोना बुजायखांबाय दा माखासे खोथाफोरखौ मिथिबाय ओमफ्राय दा नै टि ब्रेक जादों टि ब्रेकआव नै सिंग्रा दं मिस्टि दं थालिर थाइसे दङ साहा दङ एफाले আছে আমাৰ ডাঙৰীয়া সকল চাহ খোৱাত খুব ব্যস্ত আছে साहा लोंगासिनो आं दा तामाम बरिया बुजायबाय दिनै मिथिबायबो ओमफ्राय दा ओंखाम जानो नागिरदों जोङो र' ओंखाम जानोसै आयौ मा डाङरिया एसे आथ'रि दियो ना
বহুত ভোক লাগিছে আমাৰ ভোক লাগিছে এতিয়া টাইম হৈ গ'ল এই আমি সাইডত দালি ভাত কিবা আইটেম নাই ন আছে খা ৰবীন্দ্ৰ খাহী মাংস আছে খাহী মাংস লগত খা টাইম আকৌ এই নিৰামিষ একো নাই খা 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 সবাই খাই আছে ময়ো টেষ্ট কৰোঁ চব্জিত নিমখ চকাইছে মজা